अर्डारा आंना सौफैबाय नै खाजाया नायनोसै मा दं मा हरखो जानांसिगोन ओंखामसो ओंखाम ये देखो पापड़ ये क्या है सब्जी बैगनजों सामब्रामजों मछली होगा ये सब्जी ओंखाम राइस बियो राइस ओमफ्राय लोगोफोर आं नै मोनसे नोंथांमोननि गेजेराव मोनसेबा भिडिअ लाना फैलायबाय नै आं अर्डार खालामदोंमोन जमेट'आव ओंखाम जानो हायिनि थाखाय संग्राबो गैया नालाय नैबे ओंखाम जाहैबाय ओमफ्राय नैबेबो मा जिनिस मछली ना बे पापड़ नुबाय नैबे पापड़ सामब्रामजों पियाजजों बेबा मा जाखो स' गाइस नोंथांमोननि गेजेराव आं दिन्थिनो नागिरबाय नायदो रेडि जानाया आंना ओंखाम फैबाय नैबे मा जाखो फान्थाव भाजा बे मा बिलाय बे साखिनि बाथोन दालि जल नैबे दालि नैबे ना पिस पापड़ दङ नै थाइबें खाजि दं सामब्राम हरदों लेबु हरदों बानलु थाइसे हरदों ओमफ्राय नैबे लाब्रा हरबाय बेयाव आलु सयाबिन सम लोगोफोर आं जाबाय थादों